देरसिन आं जोंनि गोथार जुलिखौ जाफुंहोनो हायासै नों थानो हागोन ना आंनि अनगा आं नोंखौ बेबायदि गारनानै थांनो हानाय नङा खुलुमबाय नोंथां खुलुमबाय दा बाथ्राखौथ' जों बयबो मिथिलायजोब्बायानो बोरै बोरै मा जालांखोथाय माने जोंबोथ' बिदि होनना सानाखैमोन दा थुराथुर खैना गोदानखौ लाबोनाय जाहैबाय बेफोर गासैबो खाफालनि लिरनाय जोब गावसोर सानैया जुदि बुजिलायबायबा जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया संसारखौ गावसोरसो जाखागोन जोंबोथ' गावसोरनि मोजांखौसो हास्थायना फैदों नोंथाङा जोबोद मोजां खोथाखौनो बुंदो संसारखौ बिसोरसो जागोन जोंथ' जाया बेथ' जालांबायानो बेखौ आरो जों फिदिंफिननो हालिया बिसोरनि मोजांबानो जोंनि मोजां आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा आं नोंसोरखौ जोबोद दुखु होबाय खाफालाव लिरनाय गैयाबा जेसेबां खाथेनानै लाखिनो नाजाब्लाबो जाफुङा आइ थांदो थां बे जोनोमाव नोंखौ बिहामजो हिसाबै मोनासैब्लाबो फैगौ जोनोमाव नों आंनिनो फिसा जानानै जोनोम जाथोंसै फिसा आंनो फिसा सोमखोर ओरै फैलाय फै आंखौ निमाहा होदो सोमखोर आं नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ मिथिस्लाबियाव आइ आफानि खोथा दाननो हायियाव आं रंजालीखौ जुलि लाबाय आरो रंजालीया आंजों जुलि जादोंब्लाबो अरायबो नोंखौनो हास्थायबाय थायो रंजालीया जोबोद मोजां गोसोनि मानसि दिनैनिफ्राय रंजालीखौ जोथोन लानांगौआ नोंनिसै आंखौ निमाहा होदो